आसाम पुलिसा स्किमनिफ्राय फिन सा-13 गथ'साफोरखौ बोखांनो हायो। गथ'साफोरखौ स्किमाव आयेन बेरेखायै खामानि मावहोदोंमोन। बोखांनो हानाय सा-13 गथ'फोरनि गेजेराव सा-6 हौवासा आरो सा-7 हिनजावसाफोर दं। चराइदेउ जिल्लानि सफ्राइ पुलिस थानानि सिङाव थानाय सफ्राइ साहा बागाननि शिलं लाइननिफ्राय लांखार जानाय सासे 5 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सानि गोथै सह बोखांनो हानाया दुंहाव थासारियाव सोमजिहोदों। थांनाय 2014 मायथाइयाव मंगलदैयाव गोजौ बिजिरसालिनि उखिल बिनय कुमार घोष बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि आसा बाबु आलीखौ थांनाय मंगलबारखालि दरं जिल्लानि दलगावआव पुलिस थानानि सिङाव थानाय खपाटिनि साखाथियाव पुलिसनि इनकाउन्टाराव गावथारो। तिनिसुकिया जिल्लानि आसाम अरुणाचल प्रदेश सिमानि तिनक'फानि हाग्रानिफ्राय आसाम राइफल आरो पुलिसनि मोनसे हानजाया NSCN-K उदखारि हानजानि 4 केडारफोरखौ हाथियारजों लोगोसे हमनो हायो। आसामनि मोब्लिब रानसारथाय कम्पानि APDCL नि रङियानि मोनथाम मावख'नि गासै सा-8 बिबानगिरि मावफारिफोरखौ नंखाय देहा फाहामथायनि बिल गथायनानै मोब्लिब बिफाननिफ्राय 4 निफ्राय 11 लाख रांसिम दिहुननायनि अजदजों साख्रिनिफ्राय बोख्लायदों। उदखारि हानजा तालिबानआ आफगानिस्तान हादोरनि मोनसेनिफ्राय गुबुन मोनसे सोहोरफोरखौ दखल खालामबोबाय थानाय बायदियैनो खोला आफगानिस्ताननि फायजाबाद सोहोरखौबो गावसिनि दखलाव लाबाय होननानै ओनसोलनि एमपिआ फोरमायदों। सप्तासेनि गेजेरावनो तालिबानआ आफगानिस्ताननि गासै मोनगु सोहोरफोरखौ दखल खालामदों।